मुंबो गाबज्रियो सिनायाबो बुङोब्रा नोंलाय सोर मुं गाबज्रिया नोंखौलाय दासो बैथाला गाबज्रिनाया ए नोंनि मुङा बैथालासो आंनि मुङानो बैथाला खोनासं बैथाला जोंनि मुङा नों गाबज्रिनाय अनजालि सबिता रावनाबो नङा बेना गयश्री आंना सुनिला आरो जों नोंखौ सिनाया जानो हागौ नोंबो जोंखौ सिनाया बुं नोंनि थांखिया मा माबालै आं नोंसोरखौ गोसो थोबाय सानैखौबो नङा जायखिजाया सासे मोनबालाय सानैखौबो लाजायो आंबो नोंखौ गोसो थोबाय बैथाला नंगौना फै बिदिब्ला आंनि बिखायाव सना लाजिया नों बैथाला आं लाजियालै लाजिब्ला खाजि गोमायो